मास्को टाउनाव हाबजेनबाय दायो टाउन बार एसे जाम जायोलै गारिफ्रा जारला ओंखायनो थुम थुमफ्राबो लामाखौ नागार नागिरथारा माने टाउना बेनो आरो एसे नायलांदो नोंथांमोना मास्को टाउनखौ एसे खोन्थालांसै आङो एसेग्राम लामाफोरनि थाखाय डेभेलप जायाखै लामानि माबायदि अबस्था नुबाय जानांगौ टाउना एसे गोलाव आरो ओरैजाय सिदा थांबाथाय माने बाथौमारि साथौमारि मोनहैसिगोन आङो दायो ओरैजाय थांगोन ओरैजाय लेफ्ट आं जे राइट साइड आरो सिदा थांब्ला आं ओरै थांसै धेमाजि रडजोंहाय ओरै सिदा थांबाथाय डाइरेक्ट माबा बाथौमारि ओमफ्राय ओरैजाय टार्निं हाबबावनांगौबाथाय दुखुवा मोनहैगोन आरो आं दायो नैबे लामाजों फैसिगोन धेमाजि रड आरो बे ओमफ्राय थाव दिफुखौ नैनो खोन्थालांसै आङो थावखौथ' एसे सोलांनांसिगोन नङाबा दा मोनहैनाय नंला वान इन्डियान अइल ना मा आं इन्डियान अइल मोनसे दं आरो बेयावहाय नैलाय आं बेयावनो सोबाय थायो सानफ्रामबो नुदों नै ओरैबायदि जाम्पावसो थाव सोनानै थांसै आं माने गारि सिंनिफ्रायनो बानायबाय भिडिअखौ थेवबाबो माने ओंखारासै आरो टाउनखौ माने खोन्थाजोबनो हाला बेनिखायनो एसेल' आरो दायो आं थाव सोबाय सिङाव नै थाव सोनानै ओमफ्राय आङो डाइरेक्ट न' फारसे थांफिनसै आरो ठीक আছে नोंसोर थांबाय थाबानो जाबाय बेसे गोबाव लाइन थानांगोनलै बिसोरबा नांगौ थाव सोबाय थाग्राखाय दाना सिनायबाय आरो दैलि थांलाय फैलाय आजि माने थांलाय फैलाय जानाया 10 बोसोर जाबाय फुरा ओंखायनो माने बिथांमोना सिनायसै आरो आंखौहाय गरम जाबायलै माथो गोबावथार नायनांबाय माथो जा भाई जा भाई जा दायो थावखौ सोखांबाय थावखौ सोखांना दायो आङो थांफिनसैलाय एसे टाउनखौ एसे मोजां खोन्थालांबावसै ओमफ्राय ओरैजाय लामाखौ बानायगासिनो आरो खावसे जाबाय खावसे जायाखै लामाया बानायगासिनो गासिबो जानायाथ' जाजोबाखै माने लामाया फिसा नालाय जाम जायो बाबो एसे खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा वाव नै लामाफोरा बेनो आरो मास्को टाउना बारा गिदिरथ' नङा अब्लाबो नांनाय खिनिखौ मोनजोबो आरो जा लामा थारैनो जेरावथ' माने हार्डवेर डेन्जार दङ लामा बेनो बेयाव बेंक मोनसे दङ ग्रामिन बेंक आसाम ग्रामिन बिकास बेंक बे लामायानो थांगोन डाइरेक्ट टेलिजान आङो माने टेलिजान जानानै थांला दायो माने हाबुं जानानै थांसिन आरो बे लामाया माने दायो बानायगासिनो दं नालाय जाथ'वाखै ससे जादों ससे जायाखै आरो थेवबाबो माने सालायनो एसे गाज्रि माने समान जायाखै फिनिशिं जायाखै बिराद गोजौहाय दाबोथ' बिराद बालदों नै बे लामाया जुदि जायोब्ला आंनो माने बिसिम मोनफैनो बारा टाइम लानाय नङा आरो ओरैजाय नै दाबो कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो बे लामाजों सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामनांगौ बेनिखायनो मोजां गाज्रि लामा गासिबो सिनायजोब्बाय आरो आंनिफ्रायथ' खमसे खम आं जाय जायगायाव खामानि मावफैयो बे जायगायाव आंनिफ्राय न'निफ्राय 45 किल'मिटार जायो बेनिफ्राय जुदि थांलाय फैलाय 45 बेसे जागोन 90 किल'मिटार आं दैलि माने गारि सायाव थाबाय थानांगौ आरो 95 किल'मिटार माने इजि नङा आरो गोरलै नङा माने सानफ्रामबो बिदि माने 95 गारि सालायनाया नै दखर जाबाय मोजां अबेबा माने ससे जादों ससे जायाखै आरो बानायगासिनो थेवबाबो एबार मेसेङाव माने बे टेलिजाननिफ्राय नैबे मास्को मेन टाउनसिमा माने लामाया जानांगौ होननानै आं सानो आरो फ्राय जाजोबखाबाय जास्ट माने अबावबा मा होनो बेखौहाय ब्लेक टपिं खालामनांगौ दंबायो आरो गोसोमखौल' होनांसिगौ नै बे जनफ्रा आरो गैथ'लालाय ओमफ्राय आङो दायो बैयाव एसे माखासे जायगाफोरखौ खोन्थालांबावसै नङा होमबा सोरबाफ्रा हाबुं मन्दिराव फैनायबो जानांगौ आं खेबसे बिनि हाबुं मन्दिरावबो फैनानै मोनसे भिडिअ खालामखांबायमोन दाथ' माने हाबुङाव मानसि गैला जानांगौ 3टा बाजिनिफ्राय मानसियानो गैया जायो खालि जायो 3टा 4टाबाथाय नोङो दखानफ्राबो बन्द जायो किसुमानफोरनि आरो थेवबाबो माने आंना लामाया बेजों नालाय ओंखायनो आङो खोन्थालांसै आरो बेसेबांखिनि दखानफ्रा बन्द' नङा ना मानसिफोर दंना गैला बेखौथ' मिथिला जायखिया थांबाय थानोसै नङा होमबा
ओमफ्राय आङो दायो ओरैजाय बारस'नाय लामाखौ मोनबाय आङो माने नैबे टेलिजान लामाजों थांला आं बुंदोंना हाबुं थांनाय लामाजों थांगोन आं होननानै आङो दायो आङो ओरैजाय बारस'नोसै ओरैजाय सिङै लोगो आङो नैबेयाव मोनसे एलाहाबाद बेंक दङ ओमफ्राय आं नैबे लामाजों ओरै थांसिगोन आरो ओरैजायहाय वाव बेनो एलाहाबाद बेंकआ गोजौआव आरो ओमफ्राय ओरैजाय दायो थांसिगोन एकदम बारस'नाय लामाजों रावना होलांसै बेयाव सम सम माने मोख्राबो ओंखारोलै बे जरावहाय माने सम लानानै नुयो आरो मोख्राखौहाय दायो मोख्राखौ मोनगोना मोना मिथिया खिन्थु थेवबाबो माने मोख्राया सम सम ओंखारो आरो बेयावहाय खिन्थु जोंनि जायगायावबाथ' माने बेखौहाय होसो होसो माबा मोनसे खालामगौमोन खिन्थु बे जाहैबाय माने जेनेरेल जायगा नालाय ओंखायनो बेफोरखौ बारा इसिबां हानिकारण खालामा आरो लामाया जेनेबा पुरा गावलिया लामा आरो बेयो आं माने ओरैजाय लामाया बानायबाय दं नालाय दहायनो खोन्थाखाबाय आङो ओंखायनो ओरैजाय बारस'नाय लामाजों फैबाय आरो माने मा गामि मा बेखौथ' आं मिथिया थेवबाबो मथथे लामाखौ बेजों थांबा मोनहैयो बा ओरै थांबा माने न' मोनहैयो बेखौ मिथियो थेवबाबो माने गामिनि नामफोरखौ मिथिया आरो सोरबाफ्रा जुदि सोंहरबा आमुक गामिया बबेखै बा आमुक गामिया बबेखै आं बे जाय जायगानियाव दा आङो दायो फैबाय दङ बे जायगानि जायगानि नामफोरखौ मिथिया खिन्थु लामाफोरखौ मिथियो आरो ओरै थांबा जेनेबा आमुक मोनहैयो बा ओरै थांबा आमुक जायगा मोनहैयो लामाखौहाय मिथियो आजि बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाया जाबाय आङो 2015 थांलाय फैलाय खालामनाय होमबा नों सानना लादो 2015 थांलाय फैलाय खालामनाया खै बोसोर जाथावथाव माने 10 बोसोर आरो कमप्लिट 10 बोसोर रानिं जाबाय दं दायो 10 बोसोर रानिंआव होमबाथ' नों एसे एनै लामाखौथ' मिथिखागोन खिन्थु माबोरै होनना बुंबा बेयावथ' माने गावनि मानसि सासेबो गैया सोब माने गुबुन हारिनि मानसि आरो ना बेयाव ना सिनायनायानो दं ना मानायानो दं बेबायदि उपाय गैया दा नोङो जेला खामानियाव फैदों जेलाथ' नोंथ' फैखानांसिगोन नङा होमबा फार्स्ट समाव गिनाय मोन्दोंमोन दायो माने थांदाव फैदाव अबेबा सासे सानै लामाफ्रावबो सिनायनाय जाबाय जायफ्राव माने हाबो हटेल दखानफ्राव माने थांलाय फैलायाव मालाबा दै लोंलांनाय मालाबा माबा मोनसे जालांनाय बेफोरावनो एसे एनै सिनायनाय थाबाय आरो मा गामि एरिया हिसाबैहाय एसे माबा जायो आरो मा होनो गामि एरिया हिसाबनि लामा गामि एरियानि लामा नालाय खिन्थु हरफ्रावबो आङो सानसे साननै थांलाय फैलाय खालामदों खिन्थु जेबोथ' उसुबिदा मोनथ'वाखै खिन्थु बै हाबुं होननाय जायगायावसो एसे खोन्थानो र' आङो हाबुं होननाय जायगायावहाय माने जेला हर जायो अब्ला मा जायो मानसिफ्रा लोंला जानानै थायो नालाय बेयावहाय माने एसे बोरैबा जायो आरो बोरैबा मोनो माने हाबुं होननायाव माने मा जायो फ्राय माने बोलि होनाय बा जौ बायदिसिनाफोरजोंसो फुजा होयो आरो ओंखायनो माने हरदि हरलाबाथाय एसे आलादा जायो मानो होनना बुंबा नोंहा बेयाव रावबो सिनायनायबो गैया बा नोंखौ रावबो सिनायाबो जुदि माबा मोनसे दावरावफोर जायोबा एसे गिनांगौ जायो आरो हरनि समफ्रावहाय साननि खोथाया बेलेग बाथ्रा हरनि खोथाया एसे बेलेग जायो ओंखायनो सोरबाफ्रा जुदि फैयोबा हाबुंफ्राव फैयोबा हरनि समफ्राव दाफै माने बेयाव माखासे मानसिफ्रा लोंला जालासो थायो नालाय बेखौनो आं मिथिहोबाय आरो बेखौनो आं खोन्थाहरबाय नोंथांमोननो खिन्थु साननि समावथ' जेबो गैया फैनो हायो दायो आं खोन्थालांगोन लामाखौहाय ओमफ्राय फैयै नैबेयाव आङो मोनसे मोनफैबाय हाबुं मोनैनि सिगां आरो बेखौहाय माबा खिखुरिगुरि ना माबामोन खिखुरि ना बोरैबा गामि होनना बुंदोंमोनलै आं बावबाय आरो जायगाफोरखौ आंबो बारा बुंबाय थाया नालाय बेयाव मोनसे बागान दं बेखौ बुङो मुदुफुर बागान होनना बुङो बेखौ होनो मुदुफुर बागान ओरैबायदि गिदिर माने बे बागाना बिनि साफारालायनो एखेबारे पियर लायनो माने बे मुदुफुर बागाननिया नुदोंना नै बेखौनो बुङो आरो मुदुफुर बागान बिराद गिदिर माने बे ओरैजाय एकदमबारे गोलावथार ओरैजायनिफ्राय लामाया बे सेर थांनांगौ आरो फन फैलायबायलै नै नुबायना नै लामाफ्रा ओरैजाय खिन्थु माइखौनो गाया नुदोंना नै ओरैजाय बेयाव माने दैज्लाङाव दैया लोमना थागोन आरो ओमफ्राय एबार जेला माने मेसें जागोन अब्ला नायदो बेसर फोनायफ्रा दाम दुम आङो हाबुं मोननो बारा गोबाव गैथारला माने आरो 3 मिनिटनि गेजेराव मोनहैगोन आरो नैबेखौबो खिन्थु मा दालां होनना बुङो बेनि सायावबो आंहा बारा नलेज गैया खिन्थु बे दालांखौ सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामनानै बारो आरोखि आङो ओमफ्राय ओरैजाय दैया जोंनि हाजोखौ मोजां नुहुरदों हाजोखौथ' नुहुरा बेनिफ्राय गोजान नालाय दै जायो माने बेयाव ओरै थांनाय ओरै टार्निं लानांसिगोन आङो होमबाना हाबुं मोनहैसिगोन पुरा माने हाग्रालै बे जायगाफ्राव माने एकदम जंगल टाइप माने हाग्रा बारियैनो खोन्थालांनो जायगाफोरखौ माबायदि नुदों ना
माने नुबाथाय बोरैबा माने हाग्रा बारि आरो जायगाफ्रानो एकदम हाग्रा नुखाजोबो खिन्थु जायगाफोरखौ बोरैबा आं मोजांखौनो मोनो माने न'फ्राबो बिराद गेसें आरो बेयाव मोनसे बैयाव मोनसे गोजान बै न' नुदोंना गिदिरनो बे न'आ जाहैबाय साहा फेक्टरि बारा गोबाव जायाखै बेयाव माने अपेनिं खालामनाया आजि बोसोरसेनो जायाखै देग्लाय बोसोराव आरो नै एबार मेसें मोनबासो बोसोरसे जायगोन फाक्का नोंथांमोननो एसे खोन्थाबाय आं जे माने सानफ्रामबो जे एमान गोजान माने ड्राइभ खालामनानै फैबाय थायो माने हाग्रा बंग्रा जायगाफोरजों आरो खुनु माने बेयाव सिनायखि गैया मा गैया बुंबाय आं खेबनै खोन्थानाय जाबाय खुनु माने सासेबो बेजोराव सिनायनाय होननाय गैया माने बोरैबा बुंनो थांबा जारला आरो खिन्थु हरफ्रावहाबो जेबो नङा खिन्थु सम सम लोगो मोनगोन नोङो लोंनाय जानानै माने लामाफ्राव एसे इन्जय खालामलाबायनो आरो माने नोङो लोंनानै जानानै लामाफ्राव बिदिनो गारिफ्राव मेथाइ बक्स दामनानै मोसालाबायनाय नुगोन आरो नों सम सम खिन्थु आंबोथ' बारा बिदि हराव थांलाय फैलाय खालामाखै बिदिनो खेबसेना खेबनै जादों बेयाव माने खेबसे लोगो मोनदों आरो बे जाहैबाय साहा फेक्टरिया बे जाबाय साहा फेक्टरि बाउन्डारि वाल होथेजोब्बाय बे जरावहाय मा जाहैबाय मोनफ्रोमबो गाव गावबागाव न' बागान थाजोबो एसेबाबो साहा बागान गायखाथारगोन आरो बिसोरो नुनानै न'आव गाव गावनि बारियाव माने साहा बागान एसेबाबो गायना लायो माने बिसोरो नै जेनेबा जोंनिखैजाय साफ्रोमबो मानसिया गय बागान बानायो थिग माने बे साइडनि मानसिफ्रा साहा बागान बानायथारगोन आरो खुनु खोथा गैया नै बिस्राबो नै बागाना बिसोरनिया बे आरो ओमफ्राय आङो दायो फैयै हाबुं मोनफैबाय हाबुंनि एसे सिगाङाव आरो ओमफ्राय आं भिडिअखौ खालामलांबाय माने आं दहायनो खोन्थाखादों नङा होमबा 3टा 4टासो जाबाथाय हाबुङा माने बन्द जायो मानो होनना बुङोबा बेयाव माने दखान फुजुलिफ्रा बन्द थायो आरो मानि थाखाय इमान थाब बन्द जायो आं बेखौ बुंनो रोङा मिथिया बे समाव माने रावबो मानसिया माने बेयाव मन्दिराव थाया नालाय बा जेनेबा गोजाननिफ्राय फैनायफ्राबो बिसिमहालागैसिम थाया माने 3टा 4टा जाबाथाय सोब थांजोबगोन आरो ओंखायनो माने दखानफ्राबो बन्द जायो नालाय जुदि कास्टमार गैयाबाथ' सोर आरो दखानियालाय मा खालामनो नङा होमबा दखाननि गोजा नैबेनो जाहैबाय हाबुङा ओरैजाय जादों नुदोंना बेनो जाहैबाय हाबुं ओरैजाय मन्दिरा ओरैजाय आं एसे खोन्थाबाय नैबेनो हाबुंफोरनि दखान हाबुंनि ओमफ्राय एसे गेटखौ एसे खोन्थानां ओरैजाय नै जेरै हाबनांगौ हाबुं मन्दिरा नुदों बेनो आरो हाबुं मन्दिर सानैसो दङ मानसिफ्रा सोरबा बन्द खालामबाय नङा होमबा मानसिबो खम जाबाय नालाय ओंखायनो बन्द खालामबाय आङो दायो नोंथांमोननो खोन्थाबाय हाबुंखौ ओमफ्राय हाबुंनिफ्रायथ' आरो आंना बिराद गोजान दासो हाबुं मोनदों आङो आरोथ' आंना न'आ दासो माने गेजेर नांदों जाहैबाय गेजेर नांदों बायदि मोनदों आरो न' मोनहैनो आङो बिराद गोजान थांबावनांगौ बे जायगा नुदोंना जेरैखि जाया माने जेरैखि थाङा माने सोब दैल' नुगोन नों ओरैजाय दै गोजा नुदोंना आयु दाथ' जेनेबा एसे सान्दुं दुंनायखाय दैया एसे खमबावसो जेला अखा हाबाय थागोन ना अब्ला नैबे लामाजों माने बारहां जायो बे लामाजोंहाय ओरैबो दै माने दैनि गेजेराव लामा आरो आं नोंथांमोना दहाय खोन्थानो होननाया बे आरो बेयाव मा जायो जेला माने दै एकदम अखा हाबाय थागोन होमबा नैबेयाव मा जागोन ओरैबो दै बे लामाखौ माने बारहां जायो आंथ' मालाबा बारगोनसो नामाथाय नंबाय थायो आं गिलायलाङोसो मालाबा नैबे न'आबो लोमो सम दाख्लैबो लोमदोंमोन बे न'आ आं फैबाय थाबा नैबे न'खौ लोमदोंमोन दाख्लै बे न'खौ एसे खोन्थालांनां बे न'खौ लोमजोबदोंमोन दाख्लै लोमखागोन मा रानजोब्बाय दायो नुदोंना बेखौ मा जायगा होनोथाय आंथ' मिथिला दायो नोंथांमोना माबायदि नुखो नायनानै बुंहरदो कमेन्टआव लिरना हरदो बियो मा जायगानि आरो ओमफ्राय लामाखौथ' आं मोजां लामाजोंसो फैनो होननासो फैखादों नालाय ओंखायनो लामायाथ' गाज्रिथ' मोनला दहाय आं ओरैजाय टेलिजानजों थांनाय लामाजों जुदि थांनायमोनब्ला आं माने बेबायदि गारि सालायनो मोननाय नङामोन ओरैजाय खख' खाख्राक ओरैबायदि हाखर खिन्थु आरो जेनेबा 3-4 माससोनि उनावहाय 4-5 माससोनि उनावहाय माने एखेबारे मोजां लामाजों सालायनो मोनगोन आरो ओरैजाय टेलिजान होननायजोंबो आङो दायो फैयै नरुवा थानखौबो एसे खोन्थालांगोन आङो नोंथांमोननो नरुवा थान होननाय मोनसे मन्दिर दङ नरुवा थान सेन्टारनिफ्राय एसे गोजान थांनांगौ आं बेखौबो मालाबा नोंथांमोननो खोन्थागोन नरुवा थान मन्दिरखौबो आं माने फैनो सानगासिनो दङ खिन्थु टाइमनि बेलायाव आं फैनो हायाखै आरो नोंथांमोना माने इयुनाव नरुवा थान
मन्दिरखौ नुगोन होननानै सानना लादो आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय आङो खोन्थागोन माने दायो बोथोराबो माने मालाबा अखा हायो मालाबा सान्दुं दुङो बिदिखाय आं माने थांनाय जाथ'वाखै आरो आङो निस्सय थांगोन आङो बे साननैसोनि गेजेरावनो आं नोंथांमोननो खोन्थागोन खिन्थु बिनि मन्दिरनि सोमोन्दै आं बारा मोजां मिथिया थेवब्लाबो आङो एसे ओरैनो आंबो थांनाय हिसाबै बेखौ एसे ओरैनो आं आं थांनाय हिसाबै आरो भिडिअ खालामना लाबोगोन आं नोंथांमोननो खिन्थिनो होमबा लोगोफोर आरोबाव थांफाबाय थादोलाय दसेबाव आङो एसे आरो बैयावहाय एसे माखासे मा होनो ओरैनो नरुवाटाननि टाउनखौबो एसे खोन्थालांनि आङो नरुवाटान टाउना माबायदि बेसेबां गिदिर बेनिफ्राय आरो बेयो माबे लामाजों हाबनांगौ आं दाहाय बेखौबो खोन्थागोन नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय आङो दायो हाबुंजों फैदों हाबुं लामाया बोरैजाय थांबा मोनफैयो आङो दायो बेखौबो एसे खोन्थागोन नङा होमबा हाबुङाथ' नैबे आं दा फैनाय लामाजोंनो फैनांगौ नरुवाटाननि बोरैजाय लामाजों फैनांगौ बेखौबो आं दायो बेयाव नरुवाटान जुदि सारिआलि मोनो अब्ला बेखौबो एसे मोजां खोन्थालांगोन आङो नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय फैयै आङो दायो नरुवाटान मोनफैबाय नरुवाटान टाउनखौबो एसे खोन्थालांसै नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थादोलाय नैबेनो जाबाय नरुवाटान टाउनसो होनोना सेन्टार होनो मिथिला जायखिजाया आं नरुवाटान टाउनखौनो होनबाय आं टाउन नायलांदो नोंथांमोना बेसेबां गिदिर नरुवाटाना माने लामाया एसे फिसा नालाय ओंखायनो गारि गिदिरफोर फैबाथाय माने नोंसोरो जुदि फैबाथाय आरोना ओरैजाय समाजान बै मेन हाइवेनिफ्राय जुदि समाजाननिफ्राय ओरै फैनाय नरुवाटान हाबनाय लामायाव जुदि फैयोबा सिद्दा फैना ओरैजाय सिद्दा थांदो ओरैबो थांनाङा माने बेयाव सारिआलि जायो बे माने नोंसोरो जाय लामाजों फैदों बिदिनो सिद्दा थांबानो जाहैबाय नोंसोर जुदि सोरबाफ्रा जुदि फैयोबा हाबुङाव फैयोब्ला आरो बेखौ आं बुंदों ओरैजाय समाजाननिफ्राय फैग्रोमोना बै समाजाननिफ्राय ओरैजाय हाबबाय दा ओरैजाय लखिमपुर रडनिफ्राय फैयोबा जाहैगोन राइट साइड धेमाजि साइडनिफ्राय फैयोबा लेफ्ट साइड बे जराव लामायाव नोंसोर ओरै हाबदों जेजों हाबदों बेजों एकदम नैबे नरुवाटान सारिआलियाव ओरैबो राइट साइडजोंबो हाबनाङा लेफ्ट साइडजोंबो हाबनाङा डाइरेक्ट सिद्दा थांबानो जाहैबाय नोंसोर माना डाइरेक्ट हाबुंखौ मोनहैगोन बे आरो लामाया आं बेखौ एसे खोन्थाबाय दायो थांगासिनो आङो बेनिफ्राय नैबे नरुवाटान सारिआलिनिफ्राय दायो डाइरेक्ट नैबे जा समाजान लामा बे जिथुनाखि PWD लामा बेखौ आं थांगासिनो आरो PWD माने नेसनेल हाइवे लामाखौ आं होसोना थांगासिनो आरो हेलौ लोगोफोर फैयै आङो लास्ट एन्डिं नोंथांमोननो माखासे खोन्थाबाय दिनैहाय आङो माबायदियाव थांना फैखो आरो आं माबायदि जायगायाव थांनानै फैखो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन नङा होमबा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो